जायफोरा थाब सिखारा बेनि ओंथिया बे नङा दि बिसोर अलसिया। बयनावबो गोबां सिमांफोर थायो। जानो हागौ बेफोरखौनो नुनो थाखाय बिसोर गोबाव उन्दुयो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना मोजाङै दंना? दिनै आं नोंथांमोननो लाबोलायबाय फेसबुकनि बड' फानि। भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो आवगाय दिनै फैदो बिदिब्ला। खाफालनि लिरनायखौ माब्लाबाबो फोथायजाया। दिनै नोंनि गार्लफ्रेन्डआ गाबोन नोंनि बेस्ट फ्रेन्डनि वाइफबो जानो हागौ। भगबाननि फट'आव बे एसएमएसखौ नुनाय लोगो लोगो साजिनो फरवार्ड खालाम होनना फैनायखौ फरवार्ड खालामाखै आं। बेनि थाखायनो दिनैसिम सिंगोल जाना दं बायदि मोनो आं गावखौनो माब्लाबा। आजिखालिनि सिख्लाफोरा बाइक गोनां सेंग्रा नुब्ला बारजाब बारजाब खालामग्रा। बुंथ'लासै आं आरो माखासे खोथाफोरखौ। मारो नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार, मजाक हो रहा है। तो फ्रेंड, ini video एसेनोसै। जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ सबलाइक खालाम आरो लोगोसेयै कमेन्ट खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनानै शेयार खालाम। दिनै भिडिअ एसेनोसै। आरो बाय बाय, फिर मिलेंगे।